Hello everyone, this is me Dhananjay Bodo. गिबि गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो गोजोन हामग्लायनायखौ आङो बावहरग्रोबाय। आङो नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ बानायनायनि थांखिया जादों, आंहा दोंसे गोदानै मिउजिक भिडिअ फैगासिनो दं, बर' रमान्टिक मेथाइ। बे मेथाइखौ आंजों लोगोसे खनफादों जोंनि लिजेन्ड मेथाइ खनगिरि, जायनि मेथाइखौ जोङो उन्दै समनिफ्रायनो खोनासंनानै देरबोदों। आं जोबोद मोजां मोननाय सासे बर'नि मेथाइ खनगिरि सुलेखा बसुमतारी मेम, बिथाङा आंजों मेथाइखौ खनफादों। आं गावखौनो जोबोद खाफाल गोनां होननानै सानदों आङो, मानोना बिथांमोन बायदि मेथाइ खनगिरिजों मेथाइ खननो मोननाया थारैनो खाफाल गोनां। लोगोसे बे मेथाइखौ लिरिक्स टिउन खालामदों जोंनि बर'निनो सासे जाखांफुनाय मेथाइ खनगिरि। बिथाङाबो जोबोद मिलौदो देंखो, बिथांनि जोबोद मोजां मेथाइ खनो, सोमखोर दैमारि बिथां। लोगोसे बे मेथाइखौहाय मिउजिक एरेन्जिं खालामदों मुकुन्द राभा बिथां। बिथाङानो आंनि सिगाङाव ओंखारनाय जेरै बाजै पेरे पेपे, आगै रंजालि, बबेनिफ्राय, बेफोर मेथाइखौ बिथाङानो मिउजिक कम्प'ज खालामदों। लोगोसे भिडिअ'आवहाय जोंहा फाव खालामगोन जोंनि बर'निनो मुंदांखा जाखांफुनाय फावखुंग्रि, नोंथांमोन बयबो सिनायनाय, मोजां मोननाय हेलिना दैमारि। लोगोसे फावखुंगुर महरै जोंहा गोदान सासे हिर', निउ फेस, अब्लाबो बिथाङा फाव खालामनायाव जोबोद आखा फाखा, महरावबो जोबोद मोजां, बिथाङा खालामगोन। लोगोसे जोंहा डिरेक्सन खालामगोन जोंनि बर'निनो सासे मुंदांखा करिय'ग्राफार आदा लिसान रामसियारि बिथां। शुटिंखौहाय जोङो 4 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन। लोगोसे जों बेखौ रिलिज खालामगोन होननानै सानदों भिडिअखौहाय 14 फेब्रुवारि, जोंहा भेलेन्टाइन डे सफैगासिनो दङ, बेवहाय रिलिज खालामगोन सानदों, सम आरो बोथोरफोरा मोजाङै थायोब्ला। नोंथांमोन जाहाथे बयबो भिडिअखौ ओंखारनायनि उनाव शेयार खालामो, बेखौ आङो मिजिं थिबाय। लोगोसे शुटिंनि माखासे आपडेट्सफोरखौ आङो आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय थागोन। नोंथांमोन बयबो जाहाथे आंखौ सिगांफोराव जेरैबायदि सापर्ट खालामदों, फैगौ समफ्रावबो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो मिजिं थिबाय। मानो होनोब्ला नोंथांमोननि अननाय आरो सिबिनाय मोनोब्लासो जोङो दावगालांनो हागोन। दायो नोंथांमोनखौ आङो फैगौ जा भिडिअ प्रजेक्ट, बेनि मेथाइखौ एसे खोनासंहोनो सानदों। लोगोसे नोंथांमोना मेथाइखौ खोनासंनानै बोरै मोनो, अननानै कमेन्ट खालाम। गोजोन्थों। मिनिबाला नोंनि मिनिनाय, लाजिगुसु नोंनि महर रजे, मादि आबिर नोङो सारफावो गोरबो।